Này là cái phần bây giờ gitu aku kan gitu kayak sereba lah Goबां मानसिया फन हरना सोंगासिनो दङ मेसेज हरना मुलिनि नामखौ बुं खिन्थु आं बुंथ'वाखै बेनिबो कारन दङ बुंगासिनो दङ नायलांदो लास्टाव नानेखा थ' आंनि नानेखाया स्रां खारबाय दायो फ्राय गुफुर गावदां जाखांबाय नालाय थ' बेखौ आङो भिडिअनि लास्टाव बुंगोन होनदोंमोन नालाय थ' दायो फाइनालि सफैबाय भिडिअनि एन्ड जानो थाखाय थ' बेखायनो बुंनोसै आं गोबां मानसियानो आंनाव मेसेज हरगासिनो दङ हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल दायो बाजार खालामना लाबोनाय जिंखा बेनिफ्राय सिनि आलु बेनिफ्राय गाइखेर लाबोदो बेनिफ्राय ना लाबोदो एसे बेनिफ्राय बेयो भिमबार सिमबार गाइखेरबो होनोसै एकदम माथो होनाया सिरि सिरि नङाबा सारि मोनबा दिगदार जागोन गामला गंसे लाबोबाय बरियानो ओमफ्राय साहा फुदुंनोसै जाग्रा लाना फैदो आङो बरियानो किटसेना थ' सुनांगोन नायनो साहाखौ फुदुंनोसै दायो बिमाया सुसिगोन ओमफ्राय संसिगोन आं बाबुखौ नेनोसै बरियानो उन्दुना दङ जोंहा सनायाव उन्दुना दङ आराम होमबा मालाय पियाजि जानि नेबाय थानांगौ बेखौ बिमाया ओंखाम संगासिनो दङ ना संनाया जोंहा वाव गासिबो उन्दैया न'आव बोरमा wah टेस्टि खाना मर्निं लोगोफोर नैया मर्निंआव जाबाय बे आनरकुलि माने मालायनि कुलि आरो बियो बेनिफ्राय खाजा होनना बुङो मेरायनायखौ बेनिफ्राय खाथा निमखि बेनिफ्राय गाइखेर चाय दुध बाला चाय पिएगास मर्निं ने खिन्थु मर्निंआव गाइखेर सा लोंनाङा आरोना हामा गेसनि थाखाय खिन्थु गाइखेरा हामा जागोन होननानै गेस जाबाबो सोना दोननोसै उदैयाव बिमाया आथिं जि सुनो पुरा रेडि हासुदैनि बाबुनि ओमफ्राय बिमायानो बाबागासिनो दङ बाबुखौ चाय लोंनोसै लोगोफोर आं बेफोरखौ जाया गावजा खाजाखौ बिमानि बेखौ जाया आं हरमोननिखौबो होनबा दिनैनिफ्राय जाला दै आङो गोदै जाला आरो साहा गाइखेर साहाखौ लोंला आं कफिसो लोंसै आं गाइखेर जि नायो आं जाबा जाबा Này là cái phần bây giờ aku kan gitu kayak sereba này là rồi sereba này apa kontes sampai dia lah nanti tensan udah gak bisa lantar bang दायो लोगोफोर मर्निं स्टोर थांगासिनो दङ नैया पार्सेलबो लाबोनो दङ बेनिफ्राय थांबाय थानाय समावनो गोसोखांबाय जे आजिखालि बयनिबो प्रब्लेम प्रायानो नानेखा थ' आंनि नानेखाया स्रां खारबाय दायो फ्राय गुफुर गावदां जाखांबाय नालाय थ' बेखौ आङो भिडिअनि लास्टाव बुंगोन होनदोंमोन नालाय थ' दायो फाइनालि सफैबाय भिडिअनि एन्ड जानो थाखाय थ' बेखायनो बुंनोसै आं गोबां मानसियानो आंनाव मेसेज हरगासिनो दङ आंबो बुंदोंमोन नालाय आंनाव कन्टेक्ट खालाम होननानै थ'
भिडिअखौ आपल'ड होखांनायनि उनावसो सानबाय जे जुदि सोरनियावबा आं साजेस्ट खालामनाय क्रिमा जुदि उल्था जायोबा बारा जायोबा अब्लाथ' ब्लेमा आंनियावसो दाया आंनियावसो गोलैगोन नालाय ओइ अमुकनिफ्राय लादोंमोन माथो बारासो जाबाय मासो जाबाय थ' बेखायनो आं सानबाय जे रावनोबो बे साजेस्टखौ होला आरोना बेखौ आं लागायनाय क्रिमखौ हामगोन होननानै मानोना जोंहा हिन्जावनावबो एसे लागायना नायदोंमोन इनाव एसे बारासो जादों आरोना बेनिफ्राय थारमाने स्किना पातला आरो दाबथा थायो थ' आंना एसे दाबथा दां बेखायनो जेबो जायाखै दाबो लाबाय थायो आङो बिन्दास प्रब्लेम गैया ओमफ्राय किसुमाननियाव बारासो जायो आरोना खामजोबगोन थ' बेखायनो आङो बिराद मानसिफोरा आंनि लोगोफोरा फ्रेन्ड्सफोरा सोंगासिनो दङ जे आदा क्रिमा मा क्रिम लादो मा मेडिसिन लादो होननानै थ' आं रावखौबो रिप्लाय हराखै आरो जायखौ रिप्लाय हरदों आं बुंहरखादों जे आं बुंथ'नो हानाय नङा दे होननानै आरो गोबाङानो कल खालामगासिनो दङ बिनि थाखायनो खिन्थु आङो बिदि मेडिसिन फाना आरोना लोगोफोर आरो लोगोसे बे मेडिसिननि नामखौ बुङैनि थाखाय किसुमाना बिराद लेभेल बिजनेसमेन मानसिया बिदि कल रेसपन्ड होआबासिनो थायो नामा माबा मा बिदि बुंहरना गोबां मानसि दङ खिन्थु आङो रेसपन्ड होला मानोना रेसपन्ड होनायनि उनाव आंसो उल्था जागोन आरोना जुदि माबा मोनसे प्रब्लेम जायोबा थ' बेखायनो आं बुंथ'लाबो आरो सोरबा जुदि लेभेल सानदोंबा बेखौ आं मिथिला आंनि मेटार नङा आं बुङा आरोना किसुमान क्ल'ज जाय आं सिनाखि जाय बिनि लाखांनानै बारा जाबाबो माबा जाबाबो जाहाथे आं ब्लेम होआ बिदि मानसिखौसो आङो बुंगोन आरोना आरो ओरैनोथ' आं मेडिसिन फानखाया जेला बेखायनो आङो बुंथ'ला गाज्रि दामोन गोबाङानो हामजानो लुगैयो गावनि आंनि गोबांनावनो थायो नालाय गावनिखौबो हामजानो लुगैयो बेखायनो आं बुंहरनायबा एसे मोजां मोनगौमोन खिन्थु बुंहरबा किसुमानाव हामनोबो हागौ किसुमाना बाराबो जानो हागौ थ' हामनायाथ' थेंक इउ होगोन माबा होगोन खिन्थु बारा जानायाथ' थेंक इउ होआ भिडिअ बानायनानै बुंगोनसो ओइ अमुकनिफ्राय मेडिसिनखौ लाबाय हामजिया माजिया माबा माबि थ' बे माबाखौ नांला थेंक इउखौबो नांला आरो सोरनियाबा बारा जानायखौबो आं लुगैया थ' बेखायनो बुंनाय जायाखै लोगोफोर गाज्रि दामोन दे लोगोफोर दायो आङो स्ट'र सफैबाय लास्ट एन्डआव बेनो आरोना नानिखानि थाखायनो गोबां मानसि आंनाव कल हरगासिनो दङ खिन्थु बिजनेसनि थाखाय आरो प्राय दख'ना बुकिंनि ब्लाउस बुकिंनि थाखाय कल हरबा आं एकदम 100% रेसपन्ड खिन्थु मेडिसिननि थाखाय आं रेसपन्ड बिदि होआखैना लोगोफोर गाज्रि दामोन ओमफ्राय दिनै समबार नालाय बाजार जागासिनो दं जोंनिया गानजा सकआव ओमफ्राय आं पार्सेल होनो थांनि पार्सेलखौ लानानैल' थांनि बेनिफ्राय आरो फैगोन आरो थांनानै पार्सेल होखांनानै दसे बाबुखौ लानांगोन होमबासो बिमाया खिनाय हासुनाय बेफोरखौ सुनो हागोन आरोना आं लाहैयाबा बि सुनो हानाय नङा बाबुखौ गारनानै थ' बेखायनो दसे लानांगोन बेखायनो दखाना गद गैयि जादों आरोना खुलि दसेनो बन्द खालामनो थांनो गोनां जायो दसेनो फायनो गोनां जायो खिन्थु जाय बिथांमोना जोंनि स्ट'राव फैयो ना गानजा सकआव बेयाव बेनाराव नाम्बार दंखायो आरो इउटुबावबो आं नाम्बार होखाबाय थायो 76360 फन हरनो हागोन आरो बेयाव हमाबा 8472 बेयावबो फन हरनो हागोन 8638 फन हरनो हागोन माने आं सार्भिस होथारगोन आरो फैनानै ना टेनसन लानाङा फैनानै गिदिंनाल' थांनाङा फन खालामबानो जाबाय खनसे दे लोगोफोर दायो आं स्ट'रखौ लायनोसै नाया भिडिअनि एन्डआव नानिखानि प्रब्लेमखौ आं बुंबाय नोंथांमोना आंना खिन्थु पुरा क्लियार नाय साफा जादों आरोना आंबो ग्लासआव नायनोसै बेनो क्लियार जादों खिन्थु उननि समाव मा जायो बेखौथ' मिथिला आंनावबो बाराबो जानो हागौ ना उननि समाव आं बेखौ मिथिला आरोना थ' दाथ' पुरा क्लियार ना लोगोफोर थ' बाय थेंक इउ स' माच बिदिनो अनबाय था बिदिनो सापर्ट खालामबाय था आरो जाय बिथांमोना आंनि चेनेलआव गोदान फैदो बिथांमोना साबस्क्राइब खालाम लाइक शेयार खालामबानो जाबाय बाय